हेलो लोगोफोर बरायबाय बड जब इनफो अफिशियेल यूट्यूब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ बिग आपडेट एसएलआरसी नि नोंथांमोननि ग्रेड 4 एग्जामनि एडमिट डाउनलोड खालामनो हाबाय स' नोंथांमोना डाउनलोड खालामदो मबाइलाव बोरै खालामनांगौ ग्रेड 4 एग्जाम 21 आगस्टआव जागोन बेनिफ्राय एडमिटआ रिलिज खालामबाय आरो बे एडमिटआ बोरै जागोन आरो लोगोसे कुइसन पेपारा मा थागोन बर' इंग्लिश जायफ्रा मिस्टेक खालामदोंमोन दानिया मा प्रब्लेम गोलैखो जों बेखौ नायगोन आरो जायगाया बबेयाव जागोन जों गासैबो डिटेल्सखौ नायगोन जास्ट नोंथांमोना WhatsApp ग्रुपआव दासिमबो जइन जायाखैब्ला जादो आं लिंकखौ डिसक्रिप्शनाव होखाबाय जइन जादो नोंथांमोना एडभान्स नटिस मोननो बा नोंथांमोना आपडेटखौ मोननो हागोन दा जायखिजाया जों फैगोन सेबानियाव अके स' नोंथांमोना फैनांगोन sebaonline.org बेयाव फैनानै ग्रेड 4 नि एग्जामनि एडमिटआ रिलिज खालामबाय ग्रेड 3 आ फैथ'वाखै अके देन जोङो डाउनलोड एडमिटआव क्लिक खालामनांगोन ग्रेड 4 एग्जामाव स' नोंथांमोना 11 AM मोनदोंमोन नाथाय बेनि एडभान्स 6 AM आवनो होदों स' नोंथांमोना एडमिटखौ खायसे मोनबाय जानांगौ आरो खायसे मोनाखै दा बोरै मोनगोन आरो आइडि गोमानाया बोरै डाउनलोड खालामगोन जों बेखौबो नायगोन अके दा बेखायनो डाउनलोड एडमिटआव खनसे क्लिक खालामदो आरो खालामनाय लोगो लोगो लडिं जासिगोन पेजआ बेनिफ्राय मा खालामनांगोन नोंथांमोनाहाय लगइन मोनसे मोनो अपसन गोजौआवहाय देन आं बिनि सायाव गोबां भिडिअ खांखाबाय बेयावनो हागोन प्रफाइलनिफ्राय होननानै दा फाइनालि गासिबो सेमानो फैदों देन लगइनआव नोंथांमोना क्लिक खालामदो दा लगइनआव क्लिक खालामनाय लोगो लोगो जोंहा एप्लिकेसन आइडि बेनिफ्राय पासवर्ड होनानै जोङो लगइन खालामनानै प्रफाइलाव थांनानै एडमिट डाउनलोड खालामनो हायो दा बावदोंब्ला नोंथांमोना फरगटआव होबानो जाबाय आरो फरगटआव होनाय लोगो लोगो नोंथांमोना मबाइल नाम्बार बार्थडे होनानै रिकभारि खालामनो हायो जिंगासिनो गैया नोंनाव मेसेज थांगोन जाय मेसेज नोंथांमोना मबाइल नाम्बारा रेजिस्टार गोनां बेयावसो थांगोन नङाबा थांनाय नङा दा बेखायनो मबाइल नाम्बारखौ होदो बार्थडे होनानै साबमिट खालाम अब्ला नोंनाव मेसेज थांगोन आरो नोंथाङा रिकभारि खालामनानै एडमिट डाउनलोड खालामनो हायो स' बेनिफ्राय लगइनआव फिन खनसे थुनानै दानिया एप्लिकेसन नाम्बारखौ होदो बेनिफ्राय पासवर्ड होनानै लगइन खालामदो आरो लगइन खालामनाय लोगो लोगोनो नोंथांमोना प्रफाइलाव थांनो हासिगोन दा फाइनालि लगइन जाबाय बेनिफ्राय एडमिट कार्ड नोंथांमोना रेड कालार मोनदों बेयाव नोंथांमोना खनसे क्लिक खालामना हो दा नोंथांमोना बे एडमिटआव क्लिक खालामनाय लोगो लोगो एडमिटआ बेबादि शौ जासिगोन आरो नोंथांमोना PDF फाइलबो खालामनो हागोन डाउनलोड खालामनो हागोन बेयावनो गासैबो डिटेल्स ओंखारबाय नोंनि फट' बेनिफ्राय नोंनि माखासे एड्रेस ओंखारगोन स' बिनिफ्राय नोंथांमोननि एग्जाम सेन्टारा मोजां बाथ्रा जे नोंथांमोना हम डिस्ट्रिक्टआव लकेलावनो एग्जाम होनो हागोन जेबो जिंगासिनो गैया बेनिफ्राय सानडे 21 खालि टाइमा जाबाय 10 AM बे जाबाय नोंथांमोननि जायफ्रा 10 पास लेभेल नोंथांमोना फुङाव जागोन आरो जायफ्रा 8 पास लेभेल स' नोंथांमोना बेलासियाव जागोन दा बे एडमिटआ जाबाय 10 पास लेभेल बेखायनो फुङाव जादों स' बिनिफ्राय नोंथांमोना एग्जामाव थाङोब्ला स' नोंथांमोना गांसे फट'कपि लांफा आरो लोगोसे आइडि फट' नोंथांमोना लांफाबानो जाबाय एबा पेन कार्ड आधार कार्ड ड्राइभिं लाइसेन्स मा दङ नोंथांमोना भटार कार्ड जायखिजाया जागोन स' बिनिफ्राय नोंथांमोना गाइडलाइन्सखौ माखासे मोजां नायबानो जाबाय आं बेयाव इम्परटेन्टखौल' होनसै स' नोंथांमोना गाइडलाइन्सखौ मोजां नायनानै स' नोंथांमोना लांबानो जाबाय आरो एग्जाम हलाव नोंथांमोना टाइमाव सहैबानो जाबाय आरो लोगोसे नोंथांमोननि बे एग्जामा जागोन नोंथांमोना OMR जागोन आरो बेयाव नेगेटिभ मार्किं गैया आरो लोगोसे नोंथांमोना मा डट पेन इउज खालामनांगौनो ब्लु नङाब्ला नोंथांमोना ब्लेक बल पेन इउज खालामनांगोन अब्लासो जागोन जुदि नोंथांमोना गुबुन जेल पेन खालामबा रिजेक्ट जागोन स' बेखायनो नोंथांमोना मोजाङै नायना लादो माखासे गाइडलाइन्सखौ आं बेयाव इम्परटेन्टखौ होबाय जेरै एग्जाम सेन्टारा लकेलाव जागोन बेनिफ्राय कुइसन पेपारा दानिया बर' इंग्लिश एसामिस बांला माबादि जागोन स' बेनिफ्राय गासै जोंहा बेवहाय टाइमा जाबाय 2 आवार्स जागोन बेनिफ्राय 135 कुइसन मोनगोन मोजां बाथ्रा नोंथांमोननिया गासैबो प्रिन्टेड पेपार फैगोन नोंथांमोननि कुइसन पेपाराव नोंनि फट' थागोन आइडि थागोन बेनिफ्राय लेंगुवेज होनाय लोगो लोगो नोंथांमोना मा स' लेंगुवेज होनाय लोगो लोगो नोंथांमोननिया गासैबो फैफाजोबसिगोन बेनो जाबाय मोनब्रै एसामिस बड' इंग्लिश बांला अके स' मोनब्रै फैगोन टेनसन लानांला नोंथांमोना जेराव कम्फर्टेबल बेयावनो नाय नोंथांमोनाहाय एग्जामखौ होनो हागोन दा बेखायनो गाइडलाइन्सखौ नोंथांमोना मोजां नाय आरो बेयाव नेगेटिभ मार्किं गैखाया आं खिथाखाबाय नोंथांमोना आं बेयाव जेनेरेलि नर्मेलि बुंबाय जे गाइडलाइन्सखौ जे नोंथांमोना ब्लेक नङाबा ब्लु बल पेन इउज खालाम अके बेनिफ्राय पेपारा 135 कुइसन थागोन MCQ टेम जागोन बे पेपार 1 2 जाबाय क्लास 10 फार्स्ट लेभेल 8 फार्स्ट लेभेल आन्दायनाङा एग्जामा मोनसेल' जागोन आरो जेरावबो नोंथांमोननि माल्टिपल लेंगुवेजेस फैगोन जेरै हमना ला एसामिस बेंगलि बड' इंग्लिश बेयाव दंखायो आरो हिन्दी नोंथांमोना नुनो मोन्दों माखासे डिटेल्स स' नोंथांमोननि थाखाय मोजां जाबाय दानिया जेराव कम्फर्टेबल बेयावनो नायनानै एग्जामखौ होदो स' गासैनिसिमबो अल द बेस्ट थाबाय बेनिफ्राय भिडिअखौ हानाय एसेबां शेयार खालाम लाइक खालाम कमेन्ट्स खालाम WhatsApp ग्रुपआव दासिमबो जइन जायाखैबा नोंथांमोना खालामदो आं WhatsApp ग्रुप खालामबाय स' नोंथांमोना आपडेटखौ मोननो हागोन बेबायदि रोखोमनि